खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय स्कुटिजोंसो फैदों ओमफ्राय बागमारा माधुपिता बे साइडजों फैदों ओमफ्राय गय बागान नायनो ओरैबायदि मोजां गोजाखा सोमदोन बरगयारिया आंनिखौ लिंहरदोंमोन नालाय मोनसे फिसा खामानि नांगौ जाथारनायखाय फैदोंमोन गय बागान मा बागान ओरैबायदि मोजां मोजांखा ओरैबो ग्रोम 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 लामा आन्दायदों थारमाने आङो नैबे लामाया जाहैबाय डाइरेक्ट ओरैहाय माहायबा ओंखारहैयोनोलै दैलामबारि दङनो बैयावहाय नायनोसै मा खालामदों गय बागान बेफोरसो गामि दा गय बागानफोर नुबाय नुवाखै गय बागानफ्राथ' फाग्ला जागोन टाउननि मानसिफोरा बेफोर गय बागानखौ नुबा फिथाइयाबो ग्लेट नोंहा लामाथो ओंखारगौ दा ओरैहाय माबायाव सहैफिनबाय बागमारा बाजार नोंहा लामाथो ओंखारगौ दा बेजों फैबाय थोस गय बागाना नोगोद मोजां जागोन दा लामाया गाज्रि जामालाय मा जानो गय बारि बागानानो गोगोमखा ग्रोम दंग'आ जाम्फैया बेफोरखौबो फरेस्ट डिपार्टमेन्टनि माबायाव ब्लेक टपिंनि मानि अन्थाइ गारनायनि नामाव लांफैनांगौलाय मा गायखोलै बिबा मैदेर फैयो बे सम्भब बेफोरबायदि मोनजेनबायानोसै बबे खनाजों दं भुटाना बबेजों हाबखोलै आंथ' सान्थिपुर मापुर मोनहैलाबायनायसैसोलै ओरैहाय बा दालाङा आयै गिदर बबेजों दं मानसिफ्रालाय बैयावहाय दमा सायख्लुमाव थांनि गामिनि लामा जाहैबाय दा रायजोफोर गामिनि मानि दैलामबारि आं बबे खनाजों दङथाय बिसोर नागिरबाबो मोनासैलै आं बिसोरखौ औलाय मा बिसोर मानसि ना मोसौ ना मा जाखो जोंथ' ओरैहाय दा गारि फैनाय लामा माबासो मोनफ्लायलांगोसैनि हाब बबे खन्दरा आयै भुटाननि दैया नाथमफैयो खिन्थु नाथमनायालाय हाब बबे खनाजों दङलै बे दैलामबारियावनो थानायसो नायो गारि नुहुरबाय थांनांसिगोन बे गारियावनो थागोन बे खुब सम्भब बलेर' गारि गुफुर नुहुरदों थांनि दा ओंखामाथ' गैयानो दै जाहोआबा जानासो लाफैयो बेबो गमसो थाबायग्रा नै बेजोंनो दालांजों होलाङोसो माथो बे सिस्टेम लायबावब्रा माथो गोग्लैलायनो नागिरो नै मानसिफोरा बावहायनो नुहुरबाय एसे नुहुरजेनबाय माबा मोनसे बुस्थु लायनो नागिरदों बेलासियावहाय ना दालांफोरा मोजां जायोब्ला बेरायनो मोजां जागोन आरो बैग्रि दंफांफोर बेफोरखौबो पिकनिक स्पट खालामबा जोबनांगौलै जालाखौ पिकनिक स्पट खालामला जोबनांगौ होनबासो बेफोरावसो नेचारेल बार मोनो कारेन्टनि थाखाय उसुबिदा जागोन मेन बाथ्राया नै भुटान जेरावबो फिसा दालां होजोब्बाय माने बिदि दालां फिसा होनाय माने सर्टकाट थाबनो सहैनाय बाजारे साजारे बेफोरबायदि आरोखि आयु आयदे नैबेखौ होथेजोब्बायना
ओमफ्राय बै मोनसेल' खालामना हगार हरबाय बेफोरबायदि आरोखि लोगो मोनबाय नै दालां आयु मानसिफोरा जमा जाना दं बैयावहाय